बेनो जायो लोगोफोर बिहामजोफोरदो नङाबा बुरिदो जालायो गिबि गिबियावनो गासै नागिरि बिथांमोनखौ कनसिकुवेन्ट बर' होनाय थाबाय लोगोफोर नैबे आंनि लावदुम अफिसियेल चेनेलाव लोगोफोर दिनै बिराद इम्पर्टेन्ट बाथ्रा सावरायगोन नोंथांमोना निश्चय मिथिखाबाय जानो हागौ थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै नङा होमबा लोगोफोर जोंहा माने सासे नखर बा सासे सुबुंनि नखराव माने बोराय बुरि नांलाय खमलाय एसे गुनु गोनां जादों आरोना बेयाव माने जों पार्सनेलि गावबा गावनि जिखुनु माने बाथ्रा खोथाफोरखौ माबोरै सिखोमानांगौ बा नोंनि नखरनि बाथ्रा खोथाफोरखौ माबोरै सिखोमानांगौ बिनि बिखौ फंसे बाथ्रा सावरायगोन नोंथांमोनाथ' निश्चय संसार जानायनि बेलायाव मिथिखागौ जानो हागौ नोंथांमोना ससेखिलि भिडिअखौ नायब्ला मिथिगोन बे भिडिअ माने फेसबुकाव ओरैबायदि भाइरेल जागासिनो दं नोंथाङा ससेखिलि भिडिअखौ नायलांदो गावा लोंनानै हेलौ लोगोफोर नै जोंहानि बिहाव बिखुनजोआ नै लोंनानै दै बुलायलायनो नागिरो नै रुवा लादो नै नाय लोगोफोर इदि जालायबाय थायो बिहामजोफोरदो नङाबा बुरिदो जालायो नै लोंनानै इदि जालायबाय थायो जोंहाना बिहाव बिखुनजोआ नुदोना लोगोफोर नाय नाय नै लाजिथारा बोराय बुरि जानानै दाबो बुलाय खमलाय जाबाय थायो नै जेनेबा बिहाव बिखुनजोआ बिदि जायोना जोंनि बिहाव बिखुनजोआ बिदि जाबाय थायो नै नाय जोंहाना बांसिन बेनो जायो लोगोफोर नाय बिहावानो बांसिन गाज्रि जोंहाना बुरियाबो रुवा लादो बोरायाबो गन लादो नै लोगोफोर नायलाय बोरायखौ नुहुराखै ओइनो इदि जायो जोंहाना बोराय बुरि बिहामजोफोरदोबो नांलायबाय थागोन माबा बोराय बुरिबो जालायबाय थागोन नै नाय बेनो गाज्रि लोगोफोर नाय बिहावानो गाज्रि नै लोगोफोर निश्चय मिथिखाबाय जानो हागौ नोंथांमोना बे भिडिअ माने फेसबुकाव ओरैबायदि भाइरेल जागासिनो दं लोगोसे माने जाथावनाय जाथायाबो जायो आरो लोगोसे जोङो बे बाथ्राफोरखौ बा निजेनो पार्सनेलि प्राइभेट खोथाफोरखौ माने बोरै सिखोमा लानांगौ एबा बोरै बासायनांगौ आं बेखौ बुंगोन लोगोसे दिनैसिम बिसोरो माने बिहामजो जानानै फेसबुक दं नङा होमबा लोगोफोर बिहामजो जानानै फेसबुक दं लोगोसे फिसालाखौथ' जों नुनो मोनाखै लोगोसेयै बोराय बुरै माने नांलाय खमलाय जानानै एबा सेखा रुवा लानानै दाङाबाजि जाना माने बिहामजोआ माने भिडिअ क्लिप बानायनानै हगारनायानो माने बिराद माने आनलिगेल जादों एबा माने बिराद गोरोन्थि जादों बेफोरबायदि खालामनाङा लोगोसेयै जायबायदि सुबुङा बिहाव बिखुनजोफोरा माने नांलाय खमलाय जादों एबा माने बिसोर माने मबाइलनि बिखय जेबो मिथिया केमेरानि बिखय जेबो मिथिया भिडिअ रेकर्ड खालामनायनि जेबो मिथिया बिथांजोमोना बा आबै आबौमोना बा गावनि बिहाव बिखुनजोमोना माने मबाइलनि बिखय जेबो मिथिया माने मा बुस्थु खालामबा भाइरेल जागोन बेखौ मिथिया माने न'खराव नांलाय खमलाय जानायखौ माने सेपारेटै माने भिडिअ खालामनानै फेसबुकाव हगारनानै माने बिराद माने समाजनि थाखाय आनलिगेल जादों आरो बेरेखा जादों लोगोसेयै जायबायदि न'खराव माने नांलाय खमलाय जानायखौ सिखोमाना दोननांगौ बा सोरबा न' खाथिनि मानसिफ्रा खोनाबाय नामा बा गुबुना खोनाबाय नामा होननासो जोङो बेफोरबायदि माने बाथ्रा खोथाफोरखौ लाखुमानो जुजियो नाथाय बेफोरबायदि बाथ्राखौ लाखुमानो गारनानै माने निजिनिनो बिहाव बिखुनजोखौ माने ससियेल मिडियाआव माने हगारना होनायानो माने संसार जानायनि बेलायाव माने बिराद आनलिगेल जादों आरो माने निजिनि बिहाव बिखुनजो नङि बायदि माने माने आनलेस खालामना होनाय रखम जादों माने जायबायदि माने बिहाव बिखुनजोआ माने मबाइलनि थाखाय जेबोखौनो मिथिया मबाइलनि थाखाय जेबो माने रेकर्ड खालामनायखौनो मिथिया बैफोरबायदि सुबुं माने गावनि बिहाव बिखुनजोफोरखौनो माने फेसबुकाव माने भाइरेल खालामना होनायानो माने एकदम आनलिगेल जाथारदों आरो दै लोगोफोर मा बुंबावगोन आरो जोंनि बर' समाजाव माने गावबा गावनि न'खरनि जाथायफोरखौनो गावबा गावनि भिडिअ खालामनानै हगारनाय गावबा गावनि एसे माने भिडिअफोर बा एसेबा माने बिहाव बिखुनजो एसे रायनायावनो माने सहायनो हायो फेसबुकाव हगारना हेगारनाय बा माने नांलाय खमलाय जानाय गाबनाय होरिनाय सोरबा हौवाफोरजों एसे नांलायबानो हगारना होनाय बेफोर माने जोंनि बर' समाजनि थाखाय माने बिराद आनलिगेल आरो गावबा गावनि प्राइभेट पार्ट गावबा गावनि जिखुनु प्राइभेट खोथाफोरखौ माने सिखोमा लाखिनो हानांगौ बेफोरखौ माने सिखोमा लाखिनो हायाबानो संसार जाया होननानै जों मिथिना लाखायो आरो लोगोफोर बेखौनो बुङोखि आं दिनैनि भिडिअखौ बारा गोलाव खालामला आंनि बुंनायफोरा सोरबा सायाव माने एसे गोरोन्थिफोर बुंफ्लांहैदोंब्ला आंखौ एसे बर' हारिनि फिसा जानानै गोरोन्थि थाखाय निमाहाखौ मिजिंथिबाय लोगोफोर दिनै भिडिअखौ एसेबो लोगोफोर बर' हारि जिउ जाथों